खुलुमबाय बयखौबो नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ इउपिपिएल आरो बिपिएफआ गोरोन्थि सासन खालामनायनि थाखायनो दिनैनि दिनाव एपिबि राजखान्थि हान्जाया जोनोम जादों। प्रमद बर'आ एक नम्बर थगायसुला, बियो जेखौ बुङो बेखौ मावा। नांगोल बायबाय ट्रेक्टरा फानजाबाय, एपिबिनि बारा बारबाय होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों जोंब्लाव बसुमतारी बिथाङा। जोंब्लाव बसुमतारी बिथाङा बिनि अनगायैबो खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना जोंब्लाव बसुमतारी बिथांनिफ्रायनो मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो। भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनावहाय नोंथांनि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय। जे बिटिसिखौहाय सुइजारलेण्ड बानायगोन, बिटिसिआव थानाय न'खर न'खर मानसिफोरा बयबो साख्रि मोनगोन, नाथाय दिनैनि थारिखआव बियो मिसा। दा बिथांमोनहा जे थगायसुला, प्रमद बर' बिथाङा जे एक नम्बर थगायसुला, बेखौ रायजो राजाया गासैबो मोनदांबाय। जे नांगोला बायबाय ट्रेक्टरा पामसार जाबाय, एपिबिनि बारहुंखा बारबाय होननानै रायजो राजाफ्रा गोबां सावरायसोलायदों। जोंनि बेयावहाय एपिबि दलाव गसाइगाव जिल्ला एपिबि हिसाबै मोनसे जयनिंजों लोगोसे आइजो गांखं आरो माइनरिटि गांखं दानायनि मोनसे मेल जादोंमोन। बे मेलावहाय इउपिपिएल, बिपिएफ आरो बिजेपि दोलोनिफ्राय सा 80निबो बांसिन सोद्रोमाफोरा दिनै जोंनि बे दलावहाय जोंनि दलनि थांखि बिखान्थिखौ मोजां मोननानै जयनिं जाफैनायखौ जों नुनो मोनदों। मिसा प्रमद बर' बिथाङाथ' एक नम्बर थगायसुला। बिथाङा जे बाथ्राखौ बुङो बे खामानिखौ मावा, बियो स्पष्ट। बेखौ आं बुंलायनांगौ बा सोरबा बुंलायनांगौ जेबो बाथ्रा गैया। बिथांमोननि गोरोन्थि जे सासन सालायनाय, थगायनाय, बेफोरनि थाखायनो दिनैनि थारिखआव एपिबि दला जोनोम मोनदों। खारन बिथांमोना गोबां समावनो बुंबोबाय थादों जे बिटिसिखौहाय सुइजारलेण्ड बानायगोन, बिटिसिआव थानाय न'खर न'खर मानसिफोरा बयबो साख्रि मोनगोन, नाथाय दिनैनि थारिखआव बियो मिसा, नंखाय बुंदों होननानै गासैबो फोरमान जाबाय। जे बिथांमोना जे बुंबाय थादोंमोन जे सुइजारलेण्ड बानायगोन, सुइजारलेण्डखौथ' नोंथांमोना नुबायानोसै ना, बबेयाव सुइजारलेण्ड बानायखो। दा बुंबाथ' बाथ्राया गाज्रिसो जायो। दा बेखायनो जोङो रावखौबो बांद्राय सोंखारिनो नागिराखै। दा बिथांमोनहा जे थगायसुला, प्रमद बर' बिथाङा जे एक नम्बर थगायसुला, बेखौ रायजो राजाया गासैबो मोनदांबाय। दिनैनि थारिखआव गासैबो जोंनि नोजोराव फैमालखौ जों बुंनांगोन। खारन साहा दखान हाथाय बाजारफोराव सावरायसोलायबाय जे नांगोला बायबाय ट्रेक्टरा पामसार जाबाय, एपिबिनि बारहुंखा बारबाय होननानै रायजो राजाफ्रा गोबां सावरायसोलायदों। दा बेफोरखौ नायोबा दिनैनि थारिखआव रावबो फेक्टर जानो हाया। आरो माखासे जे इउपिपिएलनि निति, दिनै परबजरा बायदियाव नोंथांमोनहा थाङोबा नुगोन। आं बेखौनो खावलायगोन जे दिनै नैबे बोसोरावहाय इउपिपिएलआव भट होनायनि सिगां आङो बिटिसि बासिनि रायजो राजाफोरखौ खावलायनोसो नागिरदों जे जोंनि परबजरायाव बासबारियाव थांनानै एसे सुलु लाहैथों। परबजरानि बासबारियाव फाग्लिजरानि गामिनि रायजो राजाफोरनाव मंला जरानि सावथाल बा आदिबासि गामियाव थांनानै सुलु लाहैथों। थिपखाइनि बेलगुरि आरो राबाफारा दुदुमारिफोर बायदि गामियाव थांनानै सुलु लाहैथों। इउपिपिएल सरकारा, प्रमद बर' दैदेननाय सरकारा बर' रायजो राजाफोरखौ बेसेबां दुखु खस्थ' होदों। जानाय लोंनाय सुख गैया, उन्दुनाय सुख गैया, बेफोरबायदि खालामनानै होदों। बेखायनो आं बुङो जे दिनै नोंथांमोननि दारै आं खावलायगोन बिटिसिनि रायजो राजाफोरखौ जे फैबाय थानाय समाव जुदि जोङो इउपिपिएलनो भट होबावोबा जोंनि बे बिटिसिनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय 5 बोसोराव खिन्थु गाबनानै दिन खाथायनांगोन। बेखौ आङो नोंथांमोननि चेनेलनि दारै बिटिसिनि बा बिटिआरनि रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों, दा खावलायहरदों जे फैबाय थानाय समाव जेन इउपिपिएल बा बिजेपि बे मोननै दलाव जेन भट होआ। जोंनि दोलोनिफ्रायथ' जोङो बेखौनो बुंगोन जे जोङो बिनि थाखाय जोङो गोसोखां बिलाइबो जोङो बिटिसिनि सिएम बिथांनिसिम दैथायहरदों।
आरो आं दिनै नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों खावलायगोन जे बिटिसिनि CEM प्रमद बर' बिथाङा बरबजरा आरो गुमा रायजो राजाफोरनि सिगाङाव क्लियार खोथाखौ बुंनांगौ जे थार्मेल प्रजेक्ट जे आदानिनो हा हगारनाय बे बबे जायगानिफ्राय हगारमारगोन बेखौ क्लियार তেনেকুৱাতো দেখা নাই বিজেপিয়ে কৈছে UPPLৰ লগত এলায়েন্স কৰি এলায়েন্সত ইলেকশ্যন নেখেলে এই কথাটোহে কৈছে ইয়াৰ মিনিংটো হয়তো নহয় যে বিজেপিয়ে BPFৰ লগত এলায়েন্স কৰিব হয়তো নহয় UPPLৰ লগত এলায়েন্সত নেখেলে বুলিহে কৈছে BPFৰ লগত খেলিম বুলি কোৱা নাই কৰিছে কিবা যদি দুৰ্নীতি হৈছে নিশ্চয় কৰিছে আৰু ইয়াৰ তৰ্ক বিতৰ্ক আমি যোৱা চাৰিটা বছৰৰ আমি শুনিবলৈ পাইছোঁ দেখিবলৈ পাইছোঁ UPPL এতিয়া চৰকাৰ গঠন কৰিব পৰা নাম্বাৰৰ অলৰেডি যিকি আছে আপোনালোকে জানে বিভিন্ন ঠাইত আপোনালোকে ৰিপৰ্টাৰ হিচাপে সেইফালে সোমাইছে গাঁওবাসী হিচাপেও সোমাইছে বুদ্ধিজীৱী হৈ পেলাই বুদ্ধিজীৱীসকলৰ লগত আপোনালোকেতো কথা পাতিছে 30-35টা জিকিব বুলি মই নকওঁ কিন্তু এটা অবসলিউট মেজৰিটি লৈ পেলাই চৰকাৰ গঠন কৰিব কাৰণে যি নাম্বাৰ লাগে এই নাম্বাৰটো UPPL দলে অকলে পাব এইটোতো এফচিয়ে কৈছিলে অল বড়ো ষ্টুডেণ্টছ ইউনিয়নে যি ৰেজিডেল পাৰ্টি আছে দুটা UPPL আৰু BPFৰ মাজত আলোচনা কৰি পেলাই এটা আণ্ডাৰষ্টেণ্ডিঙত আহিব লাগে বুলি কৈছিল এলায়েন্স হ'ব লাগে বুলি কোৱা নাই বা সবে UPPL হ'ব লাগে সবে BPF হ'ব লাগে সেই কথাটো কোৱা নাই আলোচনা কৰিব লাগে কিবা এটা আণ্ডাৰষ্টেণ্ডিং আহিব লাগে বুলি কৈছিল কিন্তু BPFৰ নেতাসকলৰ কাৰণে সেইটো সম্ভৱপৰ নহল গতিকে এই অৱস্থাতে আছে আমাৰ BTC বাকিয়ে সেইটোকে বিচাৰিছে যে নেশ্যনেল পাৰ্টিৰ দ্বাৰা আমাৰ অঞ্চলৰ যি শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰাৰ কাম প্ৰত্যেক জাতি গোষ্ঠীক ৰাজনৈতিকভাৱে সামাজিকভাৱে একত্ৰিত কৰাৰ যিটো কাম অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাম এইবোৰ সম্ভৱ হ'ব BTCৰ যি পাৰ্টি আছে ইয়াৰ দ্বাৰাহে হ'ব নেশ্যনেল পাৰ্টিৰ দ্বাৰা নহয় সেইটো BTC বাকিয়ে জানে আৰু সেই কথাটোকে বিভিন্ন দলৰ জাতীয় দলবিলাকে জাতীয় সংগঠনবিলাকে নিজৰ জাতি গোষ্ঠী ধৰ্মাৱলম্বীক বুজাই আছে